सिमां बांसिन नुयो अमा बेदर जानाय ना सोरबा हिर' अमा बेदर जानाय आङो BA third सेमिस्टाराव फरायो आर्टस I'm from Khargaon yes आच्छा Khargaon आंनि हबिया जाबाय स्लिपिं ओमफ्राय गैला स्लिपिं माबा सिमां नुयोना औ सार deeply dream आच्छा सिमाङावलाय सोरखौ बांसिन नुयोब्रा एखमबा नुयो एखमबा नुवा मा रोखोमनि सिमां बांसिन नुयो अमा बेदर जानाय ना सोरबा हिर' अमा बेदर जानाय आच्छा थगायदोंसो ना थगायाखै सार आच्छा नोंनि एम इन लाइफखौ बुं दे नोंनि जिउनि थांखिखौ आङो टिचार जानो सानो टिचार yes आच्छा टिचार मानि टिचार हाई स्कुल LP MP LP आच्छा मानो LP उन्दैफोरखौ मोजां मोनो बेखायनो आच्छा उन्दैफोरखौ मोजां मोनो ना आच्छा ओमफ्राय मबे ओंख्रिखौ संनो रोङो दा आच्छा फेभरेट मबेखौ संनो मोजां मोनो दालि ओमफ्राय बेदरफोरखौलाय रोङो मबेखौ मोजां मोनो अमा आच्छा जोंखौ मालाबा जाहोगोन ना संनानै जाहोगोन दा औ नों गाननाय दख'नाया मा माबानि जेनेबा नोंनि गाननाय दख'नानि सायाव एसे बुं बे दख'नाया जाबाय केसा पाट ओमफ्राय बेखौ मेसिनजों दानाय माने मेसिनजों बानायनाय आच्छा मेसिनजों बानायनाय आजिखालि मा गासैबो मेसिनजों दानायखौ मा होनो गानजोबो नामा गाना खायफाया मेसिननिखौ गानो माने दाना मेसिना मोजां ओंखारबाय नालाय बेखायनो आच्छा नों जे आखायाव मा सोना लादों घोरि ना मा इट्स गार्डोन मा गार्डोन लबार आच्छा ओके ओमफ्राय नों जे लिपस्टिक फोनदों मा ब्रेन्डनि फोनदों आनब्रेन्डसो सार आनब्रेन्ड आच्छा आनब्रेन्डआवथ' नाम थागोन ना बावबाय सार आच्छा नों जे बेखौ फोनदों बायचान्स जुदि सिङाव थाङोबा जाफ्लाङो ना जाफ्लाङा जाफ्लाङो ओमफ्राय बे थांबा देहायाव एसे माबा प्रब्लेम होगोन ना होआ होयो मा खिनाय जायो नामा उदै सागोन बेनि उनाव खिनाय जागोन आच्छा नंगौ नामा नंगौना सार मिथिया आच्छा अके स' बेखौनो लास्ट सोंनोसै कि नोंनि रल मडेल सोर फेशननि थाखाय गैया सार रावबो आच्छा नोंनि जिउनि रल मडेल सोर गैया ओके थैंक यू भेरि माच थैंक यू सर आच्छा औ नोंनि मुङा मामोनलाय Kenneth Boiler. हा Kenneth Boiler. आच्छा Kenneth ओके स' नोंनि जिउनि थांखिखौ बुंलाय Para Commando. मा Para Para Commando. Commando आच्छा होमबालाय माथो ट्रेनिंआव थांबा पारासो खिफिगोन नामालाय Mogadishu, Mongolmot. मा बेलाय Rehab. आच्छा अके स' पेरा कमान्ड' जानोबा मा खालामनांगौ फुङाव एक्सारसाइज खालामो ना खालामा नोंलाय I'd like to say the art of vision is the truly wisdom. No. मा भाषानि बुंखोथाय एसे Ani saran sir. The art of vision is the truly wisdom. आच्छा okay so tell us Mr. Para Commando what is your message to youth You na. लाइमोनफोरनि थाखाय मा मेसेज होनो सानदों
First I'm being in Bodo and I'm cross. Tegoro. Acha. That one. Cross between Mama cross. Raba and Bodo na. Acha. Biya hole cross ho jaro. Mana na. Habaja mane cross sai. Okay, so what is your message to you? Laiman pani thakai ma. Laiman pani thakai na. Just maintaining buluhu. Oh sir. Please. Acha, imsai neng je sosma ko gamdeng, sosma power dong na gaya? Zero power. Acha, imsai ma brand ni sosma? I'm clarifying my vision now with respect. Acha, imsai besi rang ni? Rang 150 because I'm change garnu sir before when I was at rehab. Sydney. Karigawa Junctions. Okay, so tell us something about your life experience. I'm surviving, sir. Okay, that's what survival of the fittest. So okay, all the best for you to be a para commando, and thank you very much. Thank you very much. Yes, sir. Good evening. So, acha nangni jiuni thankigo no bungre. Angni jiuni thankia to become a teacher. To become a teacher. Yeah, as a maybe teacher. professor. LP, UP, high secondary, high school, college, university. I think I will become a professor. Acha, professor. I like to become a professor. Acha, professor. Yeah. Acha, so professor jane thakai mama qualities jene ma khalamnangan? गिबियाव माने मोजां percentage marks लाखिनो हानांगोन. बेनि उनाव नोंहा माखासे courseफोर लानांगोन. Example हिसाबै जेनेबा TET बा BEd बेनिफ्राय university फरायनांगोन. Acha, okay. So, बिखौ बुं दासिम acha नोंनि बैसोआ बेसे जाखो? 24 running. 24 running. Acha 24 बोसोर जाबाय बे बुहुमाव नङा होनदों? साबैसे सिख्ला फरायखो? Actually, सार आं सिख्लाफोरखौ फरायाखै खिन्थु सिख्लाफ्रासो फरायदों आरो. अरे बाप! साउथ इन्डियान स्टाइल नामा? बिदिनो सार जेनेबा मेगन नोजोर नायबाय नालाय एसे गोसोआल' हरायलाङो आरो आंनाबो. आखौ हि बातो हि नामा? या आच्छा अब्ला सिख्लाफोरानो नोंखौ फटायबाय थ' नोंखौ साबैसे फटायखो नोंखौलाय? आयौ सानख' हायाखै नायलाय दे बुंगु. एक्चुअली सार साथाम जाबाय. आच्छा ओमफ्राय दालाय दंना गैया? साननैसो सिगां ब्रेकआप जाबाय सार. रायजोफोर सिख्लाफोर खोनाबायना नोंसोरहा चान्स दं. आच्छा दे नों सासे आइजोनियाव जाया नोंनि धोरोमपत्नि जाया नोंनि वाइफ जागोन नोङो बिनियाव मा लुबैयो? बेनियाव मोनसे ओरैबायदि क्वालिटि थानांगोन माने न'खरखौ माबायदि बेंनांगौ आरो सासे न'खरनि बेंग्रा जानोबा माबायदि जानांगौ बेबायदि एक्सपिरियेन्स थानांगोन. बेजों लोगोसे गावनि फिसायजों गोरोबनो रोंनांगोन, न'खरनि मानसिजों गोरोबनो रोंनांगोन, लोगोसे बिदिनो समाजनि मानसिजों गोरोबनांगोन, ओमफ्राय मान सनमान होनो रोंनांगोन. बेबायदिखौ आं लुबैयो आरो सार. आच्छा ओमफ्राय अमा बेदर गोथाव संजानो लुबैयो दा? औ सार बेथ' आंनि फेभराइट फुडखा सार. आच्छा अके थेंक इउ. थेंक इउ सार. आंनि मुङा सुस्मिता मोसाहारि. आङो आमथिगाव सिगुरिनिफ्राय आरो आङो आर्ट्सआव बड' मेजर 3rd सेमिस्टाराव फरायनाय. मा नाम बुंनाय? सुस्मिता मोसाहारि. सुस्मिता मोसाहारि. बर' मेजर.
आच्छा नोंना सोरबा रल मडेल दं नामा जेनेबा जायखौ नायनानै मोजां जेनेबा जायखौ नायनानै नोङो फेशन वाक खालामदों जेनेबा सोरबा बायदि रल मडेल थानो हागौ सोरबा एक्ट्रिसफोर गैया सार गैया ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम ना सिगाङाव वाक खालामफेरदोंमोन सेकेन्ड टाइम जाबाय सेकेन्ड टाइम आच्छा ओमफ्राय गिदों नामा गियाखै आच्छा गियाखै ना आच्छा नों जे नोंनि हाथायाथ' बिथिं पुरा जोंख्लिब फैदोंलै ओमफ्राय देलाय बिनि एसे राजा मादों फुयो मा टुथपेस्ट पतंजलि नामा आच्छा बर' मेजरबा नोंनि फेभरेट खन्थाइया बबे मोनसेया खन्थाइखौनो होनजागोन दा पइम नामा औ फेभरेट पइमा बबे सार खन्थाइखौनो